माबा खथ' मोजां मोनो सिख्लाफोरजों बिलेद जानो मोनबा नोंखौ नै सरि ओइ बाबा दाबो न'आव थाङाखै नोङो नै जोबनोसै फैबाय गाबोन मावनो हासिगोन नों थुग्रो आं थांगासिनो नाङा दानो बावलांगोनसो नों बिदिजों देहाया मोजां जायो जेबो जाया लोङानो अह मा जाबावगोन बे गथ'जों है दे गाखो गामसाफोरा मोजां खेथेबनानै लाखा बुगोनबो नङाबा थुलै नोम्फानि गामसा गुबुननाया एसेबां गोरलै नङा सफैबाय फाग्ला गथ'आ बाइकखौबो एफा गोसा सालायो निन्जायाबो हाबावा दा आंनि बाइकजों ओइ बाबाया ओंखाम जाबाय बिनो सानाव ओंखाम जायो दहाय लिंनो थांबाय आंखौसो हाब्रुजों खुबैना हरबावदों आरो बांद्राय खोन्थाबाव नों फिसाज्लानो फै सानैबो आंबो जाथ'वाखै साथामबो जहाय जाहैनोसै आरो नोंबो जाबावाखै हे इसोर माबायदि बिमा बिफा मोनखोलै आंलाय सासेया जायाबा बै सासेयाबो जाया आरो बै सासेया खियाबा बे सासेयाबो खिया गथ' ना बोथोर गोदाननि गिदिर ना रौ ना गोथां ना नांगौ ओइ ना रथ'लाय Oh my god. Ada? Oh. नानि इसेबां नांगौमोन ना फिथिख्रिसो नांगौ आंनो आदा ना फिथिख्रिथ' गैया रौ ना फिसासो दङ हनै फंबायाव दङ लादो नै लाफै स्र'नो बेसे नांगौ फुवासेबानो जागोन आदा मा फुवासे सेरसेखौनो लां फैसा गैया आदा फुवासेल' फैसाखौ उनाव हरबाबो जागोन दे नै सेरसेखौनो लां दे बिदिबालाय उनाव हरबानो जागोन नाया बारा जाबाय आदा हा होद जेबो नङा दे दे बिदिबा आदामोन फैसाखौ उनाव लांदो दे जायो जागोन दे जेबो नङा मा ना लाबोदों आदामोन रौ ना साफाथार जा साफाखा लाखिदो बोरो नायनो बा ना गिदिरबो दं माथो ओइ ना गिदिरखौ दादां बे गुबुन न'आव दंखायो बे फिसाखौ लाखिजागोन ए दे होमबालाय न'आव होलांदो बे फिसाखौनो जागोन दे थुदो गारिया सामफ्रामबो जोंनि गामि सिंजों बहा थांबाय थायो
गावगो होलाया मानो बरिया दे गम भलाना फिल्मसो खना होनिया बो देहर मालायखि मा जाखो मानो लाखिखो ओंखारथ'लाय आं बिसोरजों रायलायहैनि नांज्लायलाबायनाङा आरो धै नो खानजासुनो साला आंनो जासिबावदों नों आरो फोरोलावखिसा खारदोलाय लोगोफोर खारदो लोगोफोर है साला आयौ दायरोंनिफ्रा इसिग्राब गाज्रि गोजा बिसोर गान्जा सोबग्रा दानि सेंग्राफोरखौ एदावना दाला जमनानै बुजागोनबो है सिफ्लेगासिनो गैया बिसोरो डाइलगाबा हले अमृत पुरियाबो हाबावा गाखो हाना मोनसो गारदोंनो दोनै गुरनो थाखिनो थांगोन मायाबा आंहाबा आथिं सानायानो जाथारला मा एसे मोनालायखोहाय दिनैलाय दिनै कलेजाव गासिबो स्टुडेन्टफोरनि ब्लाड ग्रुप टेस्ट खालायदोंमोन आयै सोमखोर आरो आंनिखौ आलादाथार होनना बुंदों बापारे बाप मा ग्रुप लेभेलाय RH नेगेटिभ होनना बुंदों गानस्लायहैथाङाय आं ओंखाम खुरहैनि हेलौ फानजा आदै मादै मोना उन्दुजोब्बायना जानोलै नाथाय आं उन्दुनोसै मानो सोंदों देनाय खनसे खुदुमहरलाय थोद जाम्बा लाजियो आं देना प्लिज माखौ लाजिनांगौ जाखो उनाव खुदुमगोन जुलिनि उनाव नाङा आंनो दानो नांथारगोन नङाबा नै थांगासिनो आं नों फाग्ला जाबाय नामा औ आं फाग्ला जाबाय नै आं थांगासिनो अके दालाय माथो दे खुदुम हरदो खावलाया हाजिरखा सानावबा हले बिराद जाम्बा दिन्थियो हरावबा बाब्रे दा बुंखासै हेल' मा डाइलगल' होबाय थाखो दे मेगना मिसेब आइया फनाव खुदुमनायाबो मेगन मिसेबलायबावनांगौ फनाव बोरैथो नुनो आंलाय थेवबो लाजियो आं दे मिसेबबाय खुदुमदो गोगोम उन्दुबायलै आं दिनै माब्ला सोरांखौ फाट्टाखौनो मोनासै बाबा सोमखोर मैगंखौ दिनै आं गावनो लांसिगोन दासान्दै नोंनि सोलेरखौ एसेबां मोजां नुवाखै आं
बाबायाबो जाथो जाथो सानो फिसालाखौनो बांद्राय अनो नोंसोर जेबो जायाखै आं दा आंनो हैगोन मैगंखौ दारि खानायफ्रा बांद्राय गोलाव जाबाय सिननानै ला गोदोनि मानसिलाय आइ नोंसोर जेबो मिथिया दा हराव हास'जोबना दोनगोन आं गोबाव समनि उनाव गामिनि फोथारखौ नुनानै बेसेबा गोजोननाय मोन्दों रियेलि गामिनि बिउटि बुंब्ला दा बुंसै जों सहराव थाग्राफोरा सहरनि गेला बसा हावाल'सो जागासिनो बेबायदिबो नंद्राया दे नोंनाबा हले एसे बांद्राय जाखायो आच्छा आफाया जौ लोङो ना लोङा मानो लोङा जानो मालाबा मेंबाय बायबा एसे लोङो आं मिन्थिखागौ दे नों मानो सोंदों नङा दे आंहा लोंनायनि टारगेट गैया Oh shit भान्जा सोमखोर मानो बेबायदि देहा खालामना लाखो नों देहायालाय बहाथो मोजाङै थाबाय थानो नोंना फिसाया बेनो ना औ बेनो हाय सोमखोर नों दाबो मैगं होयो आं दाबो जेबो सोलायाखै भान्जा आं सिगां जेरै दंमोन दाबो बिदिनो दं फैदो भान्जा सोरमोन भान्जा आंनि गामिनि लोगोमोन सोमखोर मा एसे गोदैलै आफा गिलासि हरबावलाय गोदै होनानै बांद्राय दा लोंजाबायसो माइब्रानि निसाया खर'आव दावखोनाङोब्ला गाज्रिथार लुलै आफा मा एसे गोथावलै आफा हाबाब हा बिदि खेबसन लोंखाजोबो गैलालै गथ'आ दिनै ओइ आफा मानसिफोरा माखौथो फेयोथाय आंलाय माथो फेनोनो रोङा दे गिलासि हरबावलाय नांला जाबायसो फेथारबाय नोङो दा ओंखामखौनो जानो रोंनाय नंला नोङो लास आफा खेबसेल' लुबावलाय जालालै नोंजों बेबादिफ्रा हले गैला दै सोर बिदि मोसौ दै लोंनाय बायदि लोंथारबाय होनब्ला गैलालै बिजों सोर लोंब्लानो ओरै लोंथारबाय होनबा हा जानाय नंला बिजों ओइ फाग्ला मा जालाबायखो लां आइ सिखार आं बुंब्लाबो खोन्थाखौनो एसेबो मानिला हा लोंब्लालाय एफा लोङो होनब्ला मानसिया आं हारसिं थांनो हायाखै
हाया गारालाय मानोथो एसेबां लोंनांगौ गिलिफ हानजा है फाग्ला बैथिंसो थौ